रायजोफोरनि हांसोमनाय खेला रावबो खिथानाय गैया दै रावबो खिथानाय गैया bimbingan hangsomnya ke kapai bimbingan hangsomnya ke kapai Basinda. Mana kali basinda? Jendo. Goodbye. Udah langsung mah tambah, mensikan deh. Ini
Tem kiếm mà tem mà làm nó đi chơi có một chút này नै बिथाङा दा मोननाया थांनाय बोसोरावबो मोनदों हांसोखो एबारबो मोनबावबाय हांसोखो खुलिना गैला yang mana oi dengar खालामखादो जों एबार साइलेन्टसो Nah, bisa jadi hangsik lah. Oh. Siang kejutan. मा बायदि मोनखो मादै? बिराद गोजोनबाय गोदान बोसोरनि थाखाय बान्था मोननायनि थाखाय। थांनाय बोसोरावथ' मोनदोंमोन? मोननाय जादोंमोन आबामोन। फायग'आसो होसोबाय खोमा। दा इखो माजो जागोन? माजो जागोन? इखो लोगो लाबोनांसिगोन। नंगौ। जोबायना दोनबालाय। बिदिनो खालामनांसिगोन। जोंनिखौनो खननै लाबोबाय मादैयानो खननै लाबोबाय थांनाय बोसोराव